अनजाग्राफोर नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना जे मानो इस्लाम धोरोमनि सुबुंफोरा जिसुखौ इसोर होननानै गनाया आरो थारैनो मुहम्मदआ सासे नाबिमोन ना? थारैनो जिसुआ गावखौ इसोर होननानै बुंना लादोंना? कुरानआ जिसुखौ इसोर होननानै फोरमायदोंना? जोंनि गोथार बाइबेला माबा मोनसे सोलाय सोल'फोर जादों नामा? कुरानआव थानाय आल्लाह आरो बाइबेलाव थानाय इसोरा सासेयानो नामा? अनजाग्राफोर दिनै जों बेफोर सोंलुनि सायावनो बाथ्राखौ सावरायगोन। बेफोर सोंथिनि सायाव इहुदिफोर आरो इस्लामफोरा दिनैसिमबो गनायजाथावै एबा दिनैसिमबो गनायाखै। नाथाय जेब्ला जोङो शास्त्रफोराव नायो, कुरानानो जाथों बाइबेलानो जाथों, जे बिसोरो इसारा होयोदि बै सासे इसोरनि बिसयनो। इस्लामाव जायखौ आल्लाह होननानै बुङो बेखौ ख्रिस्टियानफोरा यहोवा होननानै बुङो, जायनि ओंथियानो जादों सासेल' इसोर। दिनै जोङो फोरमाननि गेजेरजों बे सैथोनि फारसे आवगायलांनि। गिबि बाथ्रा, गोबां मानसिफोरानो बुङोदि जे जिसु ख्रिस्ट'आ गावनो इसोर होननानै बुंनानै लायाखै होननानै गोबाङा बुङो। नाथाय सैथोआ बिसोरदि अनजाग्राफोर, जे जिसु ख्रिस्ट'आ गावखौ गोबां सोमोनांथावै गाव जे इसोर बेखौ फोरमायनानै लादों। फैयोब्ला जोङो बाइबेलनि गोथौ रहस्यफोरखौ बुजिनो नाजानि। जिसुआ स्वयं बुंनानै लादोंमोन दि आं इसोर होननानै। ओंखारलांनायनि 3 बालाबाव जों मोननो हागोन दि जे फांसे जायराब दंफाङाव अर जोंदों आरो बै अराव इसोर दङमोन। इसोरा जोंदोंमोन आरो बै समाव मुसिया सोंदोंमोन जे नोंनि मुङा मा मुं होननानै, जायखौ जोङो ओंखारलांनायनि 3 बालाब 14 सिरियाव मोनगोन। इसोरा अब्लाना फिननाय होबाय, आङो जे दं बे दङआ आंनोखा। आइ एम हु आइ एम। बे इसोरनि मुं एबा बे बोसोना जोंखौ फोरमायोदि जे इसोरहा जेबो जागायजेननाय गैया आरो जोबनाय गैया। बियो जोबनो गैयै, बिनियाव जोबथानाय गैया, बिनियाव सोलायनाय गैया आरो बियो गोगो। आं जे दं, मे हु आइ एम, बे जाहैबाय इसोरनि मोनसे गोथार मुं। अनजाग्राफोर, जहननि 6 बालाब 20 सिरियाव ओरैहाय लिरदोंदि सेलाफोरा जिसु ख्रिस्ट'खौ जेब्ला सागरनि दै सा सा थाबायनायखौ नुबाय अब्लाना गोबां गिबाय आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ गावखौ बुंनानै लाबाय, मे हु आइ एम, आंनो जि दङआ आंसो होननानै जिसु ख्रिस्ट'आ सिनायथि होदों। आरो बे मुंखौ बुंनाया साधारन सिनायथिनि बाथ्रा नङामोन। जिसुआ बैयावहाय सोरगोनि मुंखौनो बाहायदोंमोन, जिखौ इसोराल'सो बाहायो। आं दं, आं आइ एम, मे हु होननायखौ जिसुआ बै मुंखौनो बाहायदों जेराव मुसिनो खोन्थादोंमोन आइ एम, मे हु, आंनोआ होननानै बुंनाय मुंखौनो बैयावबो सेलाफोरनो बुंदों। जहननि 8 बालाब 58 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ इहुदिफोरखौ ओरैहाय बुंदोंमोन, नंथारगौयै आं नोंसोरनो मिथिहोयो, अब्राहाम सारि जानायनि सिगां आङो दंखायो। बे बाथ्राखौ खोनानानै जिहुदिफोरा अन्थाइ खननानै अन्थाइजों खुबैनो हास्थायबाय, मानोना बिसोरो मिथिनो हाबायदि जे जिसु ख्रिस्ट'आ गावखौ इसोर होननानै बुंनानै लादों। दाना बुंनायसाय एबा साननायसाय, अब्राहामनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ बोरै सिगां फैखो? बियो अरायनि सैथो इसोर, बेनिखायनो बे खामानिया जिसुनि थाखाय सम्भब जादों। अनजाग्राफोर, जिसुनि गोबां बाथ्राफोर दंबावो, जाय बाथ्राफोरा जाय गावखौ इसोर होननानै दाबि खालामो। जिसुआ आइ एमखौ गोबां जायगायावनो बाहायदों, आं होननायखौ, जेरैहाय जहननि 6 बालाब 35 सिरि, आंनो जिउनि सिथावा। जहननि 8 बालाब 12 सिरि, आंनो संसारनि स्रां। जहननि 10 बालाब 9 सिरि, आंनो दरजाया। जहननि 10 बालाब 11 सिरि, आंनो मोजां लावखारा। जहननि 11 बालाब 25 सिरि, आंनो सिखांफिननाय आरो जिउआ। जहननि 14 बालाब 6 सिरि, आंनो लामा, सैथो आरो जिउआ। बे सोदोबफोरा खालि इसोरनि थाखायल'सो बाहायजायो। साधारन मानसि एबा नाबिफोरा बेबायदि दाबि खालामनो हाया। अनजाग्राफोर, नैथि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'आ गावनि खुगाजोंल' गाव इसोर होननानै बुंनानै लायाखै, नाथाय गावनि मावनाय दांनायनि गेजेरजों गावआ जि बुहुमखौ सोरजिदों बै गिबिनि इसोरा होननानै गावनि मावनायजों दिन्थिदों। गोजाम रदायनि जागायजेननायनि 2 बालाब 7 सिरियाव ओरैहाय लिरदों, आरो फोरबु इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सुनानै गोथांनि बार सुनानै होदों आरो मानसिया गोथां जाहान गोनां जाबाय। बेवहाय मोननै खामानि जादों एबा मोननै खामानिखौ दिन्थिदों, हानिफ्राय दानाय आरो हांजों जिउ होनाय। दानाब्ला अनजाग्राफोर, जहननि 9 बालाब 6 सिरिनि खामानिखौ नायदो। जिसुआ हायाव खुदै होबाय आरो बियो जोनोमनिफ्राय खाना मानसिनि मेगनाव बै हाखौ फुनबाय आरो बियो नुनो हमबाय। जिसु ख्रिस्ट'आ बे सोमोनांथावखौनो मावदों जेराव गिबियाव इसोरा आदमखौ दानायाव मावदोंमोन, हाखौ लानानैनो सोरजिनायनि खामानिखौ मावदोंमोन। बे माबा मोनसे जाब्रबथाय जानाय जाथायफोर नङा, बैफोर गासैबो मोनफा मोनफा संकेत जे जिसु ख्रिस्ट'आनो बै गिबि दागिरि इसोरा। जहननि 20 बालाब 22 सिरियाव बेबायदि लिरनाय दङदि, बेबादि होननानै, देट मिन्स जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि सायाव हां सुफुंनानै होबाय, गोथार जिउखौ नाजावदो। इसोरा आदमनियाव हांखौ सुबाय, दानाब्ला जिसुआ गावनि सेलाफोरनियाव हांखौ सुगासिनो दं। बे बै खामानियानो जेराव इसोरा गिबि आदमनि गेजेरजों मावदोंमोन। सोरबा साधारन मानसिया इसोरनि बैबायदि खामानि मावनायखौ मावफिननो हागोन ने? बिल्कुल नहीं, रावबो हाया। जहननि 9 बालाब 30 सिरियाव लिरनाय दं, सारि जानायनिफ्राय खानाया गुनु खालाय
जाफेरबाय होननानै संसार जाजेननायनिफ्राय रावबो खोनाफेराखै। बेनि माने बेबायदि सोमोनांथाव खामानिखौ खालि इसोराल'सो मावनो हायो आरो बेखौनो जिसुआ मावदों। इसोरा सोरजिनि जागायजेननाय समाव जेरैबायदि मावदोंमोन बेबायदि हाबाखौ जिसुआ मावदोंमोन, अब्ला बेनि मोनसेल' ओंथि दङ आरो बे ओंथियानो जादों जिसुआनो बे एखे इसोर जाय जागायजेननायनिफ्राय दङ। थामथियाव इस्लामनि गोबां फरायसंगिरिफोरा बुङो दि जिसुआनो इयुन बुंथिगिरि एबा प्रफेट, इसोर नङा होननानै। नाथाय कुराना मा बुङो? अनजाग्राफोर, कुराननि सुरा आनसानि 4/171 ओरैहाय लिरनाय दङ, आं बेखौ नोंथांमोननो हिन्दीयाव फरायनोसै। हे मसीह ईसा अल्लाह के रसूल है और उसका कलीमा है और उसकी ओर से एक रूह है। बेयावहाय मोननै गोनांथि बाथ्राया बेरखांदों। ईसा अल्लाह का कलाम, बेनि माने एबा बेनि ओंथियानो जादों जाहैबाय कलाम माने वर्ड, सोदोब, आरो नैथियानो जादों जाहैबाय ईसा अल्लाह की रूह, मतलब बेनि ओंथियानो जादों जाहैबाय आत्मा। रूह माने आत्मा अर्थात स्पिरिट। अनजाग्राफोर दानाब्ला गोसो होदो, कालमानि ओंथियानो जादों जाहैबाय वचन एबा वर्ड्स एबा सोदोब। दानाब्ला जोङो जहननि 1 आरो 2 सिरिखौ नायदोनि। लिरनाय दं, संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्राया दंखायो, बे बाथ्राया इसोरजोंमोन आरो बिनो इसोरमोन। जागायजेननायनिफ्राय बि बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन। दानाब्ला जों एसे आवगायनानै जहननि 1/14 सिरियाव थांदोनि। बाथ्राया मानसि महरै सारि जाबाय आरो बियो दया आरो नंगौजों सुफुंजानानै जोंनि गेजेराव खामिबाय। अनजाग्राफोर दानाब्ला जोङो बे मोननैखौ सरजाबनानै नायनि। कुराना बुङो दे जिसुआ कालिमा, ईसा कालिमा अर्थात जिसुआ बोसोन। बाइबेला बुङोदि सोदोब एबा बाथ्रायानो इसोर। बेनिखायनो जुदि जिसुआनो रावब्ला एबा सोदोबब्ला आरो सोदोब एबा रावानो इसोरब्ला, अब्ला जिसुआनो इसोर। दानाब्ला जों बेखौबो नायनि। रुह होननानै बुंदों, बे रुह होननायनि ओंथियानो जादों जाहैबाय आत्मा। दानाब्ला जोङो जागायजेननायनि 1/2 सिरिखौ नायदोनि। पृथिबिया महर गैयि आरो सुनसानमोन आरो दै गोथौनि सायाव खोमसि दंमोन आरो इसोरनि जिउआ दैनि सायाव गजबदोंमोन। जों जागायजेननायाव नुनो मोनदों इसोरनि आत्माया दैनि सायाव गजबनानै दङमोन। जुदि कुराना बुङोब्ला जिसुआ आल्लाहनि आत्मा होननानै, अब्ला बियो रोखादि जिसुआ बै आत्मायानो जेराव जागायजेननायाव दङमोन। बै रावानो इसोरजों दङमोन आरो बै रावानो इसोर। सोरबा मानसिया गावखौ बेबायदि दाबि खालामना लानो हायो ने? रावबो मानसिया गावखौ इसोर होननानै दाबि खालामनानै लानो हाया। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो बाइबेल आरो कुरानखौ खौसेथि खालामनानै नायगोन, अब्लाना मोनसेल' सैथो बाथ्राया ओंखारबोगोन। जिसु ख्रिस्ट'आ सासे नाबि नङा। जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि बोसोन, इसोरनि आत्मा आरो स्वयं परमेश्वरनि इसोरनि महर। अनजाग्राफोर, 4थि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय बाइबेलाव हजरत मुहम्मदनि माबाफोर भबिष्यतबाणी होनानै दोननाय बाथ्राफोर दं नामा? गोबां मुस्लिम फोथायनायनि सुबुंफोरा बेखौ दाबि खालामोदि जे जिसु ख्रिस्ट'आ मुहम्मदनि फैनायनि बाथ्राखौ बुंनानै दोनदों होननानै गोबाङा बुङो। नाथाय सैथोआ आलादा एबा गुबुनसो। अनजाग्राफोर, कुरान सुरा आसाब 61/2 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, ईसा ने कहा मैं तुम्हें उस रसूल की शुभ सूचना देता हूँ जो मेरे बाद आएगा जिसका नाम अहमद होगा। बे बोसोन एबा बे बाथ्रानि थाखायनो माखासे मानसिफोरा फोथायोदि जे जिसु ख्रिस्ट'आ हजरत मुहम्मदआ फैनो गोनांनि बाथ्राखौ बुंनानै गालांदों होननानै गोबाङा बुङो। नाथाय जों बाइबेलाव जेरावबो बेबायदि बाथ्राफोरखौ मोननो हाया। नाथाय माखासे मानसिफोरा जहननि 14/16 सिरिनि बाथ्राखौ बुङो आरो लोगोसेयैनो जहननि 6/7 13 सिरियाव थानाय जिथु बाथ्राफोर, बै बाथ्राफोरखौ बुङो। जेराव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जहननि 14/16 सिरियाव, आङो आफानियाव बिगोन आरो बियो नोंसोरनो गुबुन सासे हेफाजाब होग्राखौ हरगोन, बियो अरायबो नोंसोरजों थागोन। बेयाव जिसु ख्रिस्ट'आ सहाय होग्रा होननानै बुंदों आरो बे सहाय होग्राखौ ग्रीक बाइबेलाव ओरैहाय लिरदों पराक्लिटस होननानै। यस, पराक्लिटस होननानै ग्रीक सोदोबाव बाहायदों आरो बिनि ओंथियानो जादों जाहैबाय पबित्र आत्मा, गोथार जिउ। सोरबा मानसिनि बाथ्रा नङा एबा नाबिनि बाथ्रा नङा। माखासे मुस्लिम फोथायारिफोरा बुङोदि जि पराक्लिटस सोदोब दङ, बे पराक्लिटस सोदोबखौ सोलायनाय जादों होननानै बुङो। बिथांमोननि बायदिब्ला पराक्लिटस नङा, पेरोक्लिटस। यस, पराक्लिटसआ जाहैबाय पबित्र आत्मा आरो पेरोक्लिटसआ जाहैबाय अहमदखौ, दैट मिन्स मुहम्मद, हजरत मुहम्मदखौ फोरमायनाय सोदोब। दा बेखौ सोलायदों होननानै बिथांमोना सानो। अनजाग्राफोर, बेखिनियावनो मोनसे रोखा बाथ्राखौ बुंनो नागिरदों। जिथु पेरोक्लिटस सोदोब दङ, बे पेरोक्लिटस सोदोबखौ ग्रीक लेखाफोर दङ, बै ग्रीक लेखाफोराव जेरावबो मोननो हायाखै। दानाब्ला बाथ्राया रोखादि जिसु ख्रिस्ट'आ जि बाथ्राखौ बुंदोंमोन, बे बुंनाय बाथ्राया सोरबा मानसिखौ नङा, बे जाहैबाय गोथार आत्मानि बाथ्रा। आरो बे गोथार जिउखौनो जोङो थोनहरजानायनि 2 बालाबाव
जोङो थोनहरजानायफोरनियाव फैनायखौ नुनो मोनो। दान्दिसे समनि थाखाय बाथ्राखौ मोजां बुजिसिननो थाखाय मोनसे सोंलु लाबोनो नागिरदों। हमनानै ला, जुदि हजरत मुहम्मदआ जुदि जोंनि हेफाजाब होग्रा एबा हेफाजाब होगिरिमोनबा जोंजों लोगोसे दिनै मानो गैया? मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जि सहायक फैगोन, जि सहाय होग्रा फैगोन, बै सहाय होग्राया जोंजों लोगोसे अरायनि थागोन होननानै बुंदों। नाथायब्ला दिनै गोथार आत्माया जोंजों लोगोसे अराय लोगो लोगो दं। गोथार जिउआ जे जोंजों लोगोसे दं, खामानि मावदों, बेनि फोरमानानो जाहैबाय जे गोबां मानसिफ्रा पापनिफ्राय उदांस्रि जानो हादों बे गोथार जिउ थानायनि थाखायनो। जेरैहाय गोबां रोखोमनि पाप मावनायफोरनिफ्राय उदांस्रि जादों। बाइबेलाव महम्मदनि भबिष्यतनि बाथ्रा गैया। बैफोरबायदि साननाय हनायफोरा कुराननिसो, बाइबेलनिफ्राय नङा। नायगिरिफोर सोलोंनानै लागोन एबा गोसोआव लाखिगोन जे सहाय होग्राखौ सोर हरदों? बे जाहैबाय जिसुआ हरदों। आरो बिसोर बुङोदि जिसुआ इसोर नङा होननानै। नाथायब्ला कुराना बुङोदि महम्मदखौ इसोरासो दैथायहरदों होननानै। आरो बाइबेलाव रोखायै बुंदोंदि जे जिसुआ बुंदों, आङो सहाय होग्राखौ दैथायहरगोन होननानै। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय जे मुस्लिमफोराबो जिसुआनो इसोर होननानै खोन्थिनाय जादों एबा बुंनाय जादों। जुदि महम्मदआ बै सहाय होग्रायानो जादोंब्ला जायखौ जिसु ख्रिस्ट'आ दैथायहरदों, मानोना कुरानाथ' बुङो जे आल्लायानो महम्मदखौ दैथायहरदों होननानै, आरो बेखौ थोनहरग्राया जिसुआनो, अब्ला जिसुआनो इसोर। अनजाग्राफोर फैदो दानाब्ला जोङो बयनिख्रुइबो गोनांथिसिन सोंलुआव थांदोनि बाथि बाथ्रा आरो बेनो जोबथा बाथ्रा। बेनो जादों जाहैबाय, मा बाइबेलाव थानाय आरो कुरानाव थानाय इसोरा सासेयानो ना? बे सोंलुआ गोबां गोब्राब सोंलु अनजाग्राफोर, नङा होमब्ला? अनजाग्राफोर, बाइबेल आरो कुराननि इसोरा सासेयानो नङा। बिसोर आलादा आलादा एबा गुबुन गुबुनसो। दे अब्ला जोङो बेखौ बुजिनो नाजानि। जागायजेननायनि 1:26 आरो 27 सिरियाव ओरैहाय लिरनाय दं, जोङो गावनि मुर्तिनि महरै मानसि दानि, आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों, इसोरनि मुर्ति बादिनो बियो बिखौ दादों। बेनि माने इसोरहा मोननै मेगन दं, मोननै आखाइ दं, मोननै आथिं दं। मानोना मानसि माहारिया एबा जोङो बिनिनो महराव दाजादों। नाथाय हादिस साहिद मुस्लिम 27:88 नि बायदिब्ला आल्लाहा आगदा साइडआव मोननै आखाइ दं। बे माबायदि इसोर जानो हागौ जेराव मोदोमानो डिसिप्लिनाव गैया? दानाब्ला माथाइनि 5:39 सिरिखौ जों नायदोनि। बेयाव मा बुंदों? सोरबाया नोंसोरनि जेङा इनाय मावब्ला बिनि सायाव इनाय दा मावफिन। सोरबा नोंसोरखौ आगदा खावलायाव सोबाब्ला आगसि खावलायखौबो बिनो गथायनानै हो। दानाब्ला जोङो कुराननि फंनैसो बाथ्राखौ नायदोनि, जेरावहाय सुर तौबायाव बुंदों जाहैबाय, सुर तौबानि 9:5 सिरियाव, जब पवित्र महीने बीत जाए तो बहुदेववादियों को जहां कहीं पाओ मार डालो, उन्हें पकड़ लो, उनका घेराव करो और हर मार्ग पर उनकी घात लगाओ। आरोबाव सुरा अन्यनि 89:12 ओरैहायबो बुंनाय दङ, यदि बे पीठ फेरे तो उन्हें पकड़ो और जहां पाओ मार डालो। दानाब्ला सोंलु एबा बाथ्राया जादों जाहैबाय, बाइबेला फोरोङोदि जे सुथुरफोरखौबो अन होननानै, नाथाय कुराना बुङो सुथुरखौ सिथारनांगौ होननानै। अब्ला मा सानैबो सासे इसोरानो नामा? नङा अनजाग्राफोर, सानैबो सासेयानो नङा। दा नोंथांमोननो आं जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों बियो बयनिख्रुइबो आलादासिन बाथ्रा जागोन। अनजाग्राफोर, जों जि इसोरखौ खुलुमगासिनो दङ, खुलुमो, बि इसोरखौ जोङो कुरानाव मोननो हाया। माथाइनि 22:30 सिरियाव ओरैहाय बुंदों, जेब्ला थैनायनिफ्राय थांखांफिनगोन अब्ला बिसोरो सोरगोआव आरफफोर बादि जागोन, बिसोरो हाबा खालामनाय नङा। आरो नुजाहोजानायनि 21:4 सिरिया ओरैहाय बुङो, बियो बिसोरनि गासै मगन मोदैखौ हुगारनानै होगोन। बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया, मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय। अनजाग्राफोर, सोरगो रायजोआव केवल इसोरनि आराधना जागोन आरो इसोरखौ प्रशंसा खालामनाय, महिमा खालामनाय, बाख्नायनाय, सिबिनायल' जागोन। मोदोमनि लुबैनाया जेबो थानाय नङा। मुसलमानफोरनि बुंनाय बायदिब्ला, फोथायनाय बायदिब्ला, बिसोर जेब्ला सोरगो रायजोआव सहैगोन बिसोरो गोथार 72 जन आइजोफोर मोननो हागोन एबा हिनजाव मोनगोन। आरो बे बाथ्राखौ प्रफेट मुहम्मदआ हादिथनि 26:87 बुंदों, जेरावहाय सोरगो रायजोआव जाय हौवाफोरा सहैगोन बै हौवाफोरा बैबायदि आइजोफोरजों मोदोमनि सोमोन्दो लाखिनो मोनगोन। अनजाग्राफोर, अब्ला साननानै नाय, बैयो माबायदि सोरगो जागोन? जेराव मोदोमनि लुबैनायखौनो सोरगो होननानै बुंबाय, जेरावहाय आइजोफोरखौ माबा मोनसे बेसादफोर बायदि दिन्थिदों, जेराव स्पिरिचुवेलनि गोजोननायखौ नागारनानै मोदोमनि गोजोननायखौसो बाख्नायदों। जहननि 3:6 सिरियाव ओरैहाय बुंदों, इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाला हौवाखौ एरैनो दान हरबाय, जाया बिखौ फोथायगोन जोबनो गैयै जिउखौ मोनगोन होननानै। कुराननि आल्लाया बुङोदि सुथुरफोरखौ सिथार आरो सोरगो रायजोआव मोदोमनि रंजानायखौ ला। इस्लाम मानियैफोरखौ साजा हो आरो नोंथाङा गावनो थिरांथा ला। सोर गोथार सोरगोखौ होयो जेराव 72 आइजोफोरजों रंजाहैनो मोनगोन,
बेयाव इसोर दं होननानै बुङो। नाथाय अनजाग्राफोर, सैथोआ स्पष्ट जानानै दङ। कुराननि जिथु आल्लाह दङ, बे आल्लाहया जोंनि इसोर नङा। जाय जिसुआ गावखौ आइ एम, आंनो होननानै फोरमायदों, आरो बे जिसुआनो इसोर। दे अब्ला अनजाग्राफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबलांनो हास्थायदों। नाथाय अनजाग्राफोर, बेखिनियावनो बेखौ रोखा खालामनानै होनो हास्थायदों, नोंथांमोना जि भिडिअखौ नुबाय, बे भिडिअआ सोरखौबा गोजौ खालामनो, सोरखौबा लासिंसिं खालामनो, ठाट्टा होनो, निन्दा होनो थाखाय नङा। बे जाहैबाय जों साफ्रोम ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय गोबां गोसोआव गुलाय गुजाय थानाय जिथु सोंलुफोर दङमोन, बै सोंलुफोरखौ रोखा खालामनो मोनसे इडुकेसन पारपसावसो लानानै फैनाय जादों। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक होदो।